उन्दै उन्दै गथ'फोरखौ गेलेनायनि फारसे फोरोंथाय होनायनि गोनांथार हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज मावबिथांखिखौ बिथा खालामनानै आन्डार 13 फुटबल बादायलायनायखौ थांनाय बोसोरनिफ्राय आसाम नाङैनो मोनब्रै जोनाव खुंबोदों। बेबादिनो देग्लायबो नैथि मिरु मावफुंमेलनि गेजेरजों थांखि लानाय बायदियै आसाम नाङै बाक्सा, सनितपुर, साउथ कामरुप आरो गलाघाट गासै मोनब्रै जिल्लायाव मोनब्रै जन बाहागो खालामनानै खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। बे नोजोरजों दिनै मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारीनि दैदेननायाव मिरु आफादनि मोनसे हानजाया बोसोनगिरि कुंक्रा स्वर्गियारिनि बाहागो लानायाव गलाघाट जिल्लानि जयपुखुरी मिनि स्टेडियामखौ नायगिदिंहैयो। मख'नो गोनांदि दासान्दि उन्दै उन्दै गथ'साफोरनि फुटबल गेलेनाया जायगा जायगा सोलिगासिनो दं आरो बेनि उनावनो मिरु थाखोआव गेलेनाया मोनब्रै जनाव खुंफुंजागोन। सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519959 आव थोंजों सुला लानो हागोन।